गोथाव जाना जायाखै आफा? मा गोथाव जादों। हेलो गाइस, खुलुमबाय बयनिसिमबो। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ आरोना। आंनि चेनेलजों बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय। बेनिफ्राय लोगोफोर दिनैहाय माने आङो मागोनि फिथा सावनो नागिरदों आरोना नै। बेनिफ्राय माइब्रा माइरं लादों आङो। बेखौहाय माने आङो उवालावहाय देया आरो मिक्सारावनो देनोसै आङो। बेनिफ्राय आंनि भिडिअआ दिनैहाय माने फिथा देनायनिफ्रायनो स्टार्ट खालामलांसै आरोना आङो। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोनहा बयबो मागोनि थाखाय मोजां बयबो खुसिनो इन्जय खालामनो हागोन, बयबो मोजां दं होननानै आं आसा खालामहरबाय आरोना। थोदो बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। गेब्लेबाय दाना बेखौहाय आङो बिदिनो एसे देजोबनानै लानोसै। खेबसे सालिगोन आरो बेखौहाय गासिखौबो देजोबना लानोसै आं। देखांजोब्बाय आं नै लोगोफोर, दाना सालिनोसै आं। नालेंखर दाननोसैलाय नै लोगोफोर, दाना आङो नालेंखर थाइनै लाबाय फिथायाव होनो दाननोसै आरोना बेखौहाय फिथा एन्थाबाव। बे नालेंखर दाननायाव डिस्टार्ब खालामनाङा नामा? गोलैगोन बोरैबा। नों माने डिस्टार्बथार खालामना होयो आंखौ। दलथा गरायसो दाब्रायबायलाय। दलथा एकदमबारे मामिया बिराद डिस्टार्बहाय, दाननोनो हाया नालेंखरखौबो नै। माने एफा डिस्टार्ब। आइदि दलथा एयाव जिरायफै मामि एयाव। सब फुकन आं हालालै नोंखौ एयाव जिराय। फिथा जानांगौ मामि, फिथा जानांगौ दे। नालेंखरजों फिथा जानांगौ दे मा। सिबिं एवनोसै। नै लोगोफोर दाना नै ना सायनोसैलाय आरो नै ना। न'नि फुख्रिनि ना। ना बारलि। हाथाया गोलाव हाथाय? नै हाथाया फिसा हाथायबो दंथ' आरो नै हाथाय गोनांलाय। 1.5 केजि जानाय। न'नि फुख्रिनि लकेल ना नै। मबाइलाव फिसासो नुयो। मबाइलाव फिसा नुयोना? ओंथ' आरो 1.5 केजि जानाय। जा गिदिरखा नै। माबा ना संना जानोसैलाय दाना। नाखौ मागोनि लाव खारैजों ना संगोन। दारि दङ ना नायग्राफ्रा नै जोंना। दारा दं दारा। ओरै खावनै खालामथारब्रा। फिथा एवहरनोसै दाना नै आङो। नैबेयावहाय सिबिं दङ। नै माबाया नालेंखरनि माबाया, नालेंखर हानाया। आयौ जाथ्रायाव माबा जागोन जायाहाय। फिल्मनि बायसा कुकि। थावनि फिथा बानायनोसैलाय नै सिबिं सोना होदों आं। ये रानी मा बानायखो?
이게 시인 거. 네. 게제로 전화 하나네 이제 컵 빼야랑네. 이디시 바네긴. 시빙스가 바라시 누구 바네게 이거 바네. 라니야 기타 다른. 응? Lòng cũng muốn cho mình thế ra nhỉ? Mình chia. Cái noa là chỉ là cái sinh cả ông mà sao đi sao cái sinh cả? Mami, bye. Lấy chừng bây giờ. 요즘에 비판에 동의 내든 내래. 마그니 피타 잔세 내려 그 별. 나나. 마사크. 다리 부대. 내 새는. 자르다나 마그니. 타오. 피타야 너. Cho thằng nó nói bà bố. Noa. Ê nó mà dây nè. Tana. Cứ thầu. Just khuya nó rồi nhìn nó đẹp thật nè. Chị nó khuya. Một đâm đây để suy nghĩ. sao什么下整咱呀 दाना लाव खारैजों नाजों ओंख्रि संनोसै खारैसो होगोन नालाय नै लावखौ होना होखानोसै आं सारायाव खारै होना होनोसै नै दाना नाखौ होना होनोसै आं नै ना बारलिखौ ना बारलि बेनिफ्राय दाना नै एसे सामब्राम गुफुर मस्ला देनायखौ होना होनोसै बेनिफ्राय दाना आङो एसे दै होनानै बेखौहाय खोबहाबग्रोना दोननोसै आरोना बारा होथ'आ दैखौहाय नाया मोननायनि थाखाय एसे खोबहाबना होग्रोनोसै आङो नाखौहाय आङो एवफ्रामालासिनो होदोंना ओरैनो गोथाङैनो जब' ओंखायनो माने नाया एसे मोजां मोननायनि थाखाय दै एसे होग्रोनानै खोबहाबनोसै आं दाना दै होना होबावनोसै आं एसे गोबाव माने खोबहाबनानै दोनबाय आं नै दै एसे होनानै दाना दै एसे बुरजायैनो होबावनोसै बेनिफ्राय नै जोंहाना दा हरनि खानाया मागोनि अमा आथिं गोजा लाबोना होफैखादों जोंहाना नै रानि फिफाया सब अमा आथिं सिगांनि आथिं गोजानो थोंबैसेथाय साननि र' 1 2 3 4 5 6 ओमफ्राय नैबे मोनसे ससे आग्लायनाय 6था आथिं मोनबाय नै आंना लोगोफोर ओंख्रि संनाया संख्रिबो नांखाबाय जि गोथाव जाखाबाय लाव खारै ना गोथाव जाना जायाखै आफा नै मा बेदाबो होनदे जाना अ खारै बायदि रुना जा खारै जानांगौ ना खारै जानाया मोजांसो मालाबा
Mama. Ma. रानियासो सिगां जालायबाय जानो मा? नों माम जाखांना जाबावनोसै सना जानोसै दाना लोगोफोर ओंखामखौ आङो नै खुरनानै लाबाय नै आयौ हाबाब मानो गाब मोख्रावखो नोंबो जानो हागोन दे ओमफ्राय मुला खाजि लगायनाय इनिफ्राय नै आलु फिसा फिसा फ्राय एवनाय Tutu. पियास हानाय लाबाय Tutu. ओंख्रिया नै Tutu. Tutu na. लाव ओंख्रि आरो लाव खारै लाव ओंख्रि Tutu. नाजों नों दर' जानो मोसालायबावोसो Pada. गस्ला लेथ्रा नांजोब्बाय नामा मम्मी नों दहाय ओंखाम जानाया एसे जादो दे बाय बाय गोथाव मुला खाजि जि गोथाव मोनखायो आं मुला खाजि आलु फ्राय एवनाय पियास नाखौ जानायसै आं दाना एकदम रुनाय ना बिराद जानो गोथाव थाव होआलासिनो डाइरेक्ट रुनाय ना Piao. ada दैयाबो जि गोथाव जाखादों
गोथावथार जाखांबाय नै लोगोफोर आं दानिया बेनिफ्राय माने मागोनि जालायबाय आरोना ना बारलि बेनिफ्राय दा मोनायावहाय अमा आथिं जानोसैलाय अमा आथिं जानायखौहाय आङो भिडिअ बानायनाय जागोन ना जाया दायो बुंनो हाथ'ला आरोना बेनिफ्राय भिडिअ बानायनाय जायोबा आं बानायनोसै सम मिलायोबा बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव जाय नोंथांमोनहा बयबो साबस्क्राइब खालामनाय गैया साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना अननानै बाय बाय